खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफो पइन्ट चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। सानफ्रामबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिफल लानानै फैलायबाय। दिनैनि खालारा 24 जुलाइ 2026 आरो दिनै शुक्रबार। बे गोथार शुक्रबारा धोन, दोहोन आरो धोनि देबि लक्ष्मी आरो शुक्र ग्रहनि थाखाय बावनाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथ्रिखौ मिथिना लाग्रो दिनै। खस्थ'आनो जाफुंसारनायनि लामाखौ बेखेवग्रा साबि, नाथाय जेब्ला बै खस्थ'जों लोगोसे देबि लक्ष्मीनि बोर मोनो अब्ला सासे सादारन सुबुंआबो सोमोनांथाव गोजौसिन सौहैनो हायो। देबि लक्ष्मीनि सायाव नोजोर हो आरो गावनि साननि जागायनायखौ मोजां नोजोरजों खालाम। नोंथांनि सानखौ मोजां खालामनो आरो नोंथांनि न'आव गोजोन आरो गोजोनखौ लाखिनो थाखाय कमेन्ट बक्सआव जै मा लक्ष्मी लिरनो दाबाव। गिबियावनो दङ मेष राशि। बे शुक्रबारनि फुंआ नोंथांनो नोंथांनि बेसादारि सुख सुबिदाफोरखौ बांहोनो आरो गोदान सोमोन्दो गायसननो खाबु होगोन। नोंथांनि खामानि थिलियाव नोंथांनि सोदोब बिबुंसारनाय आरो गोहोम गोग्लैनाया गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ नोंथांनि थांखिफोरखौ थाबैनो गनायथि होनो थाखाय थुलुंगा होगोन। कस्मेटिक, गाननाय जोमनाय एबा बेसेन गोसा बेसादफोरनि फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै गोबां रांखावरियारि मुलाम्फा नुनो मोनगोन। नोंथाङा नोंथांनि नखरजों मोनसे रंजाथाव आउटिंनि बिथांखि लानो हायो। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबआ गलाब गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि बुथुमनाय धोनखौ बांहोनो आरो रां थिसननायनि गोदान खाबुफोरखौ सिनायथिनो थाखाय साबजाथाव जागोन। गोजान ओनसोलजों सोमोन्दो थानाय फालांगियाव मोनसे गाहाय बिथोनआ नोंथांनि गोसोखौ जौगाहोगोन। बिदा-फंबायजों गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय सानस्रियारि फारागथिया दिनै जोबगोन। सावस्रिनि बिथिङाव नोंथांनि रुटिननि आब्रुथिया नोंथांखौ फ्रेश आरो एनार्जेटिक लाखिगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 9, खाफाल गोनां गाबआ गुफुर आरो खाफाल गोनां दिगा सा-सोनाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि थिरांथा लानो हानाय गोहो आरो मेलेमारि गोरोंथिया खामानि थिलिनि गोब्राब जेंनाफोरखौबो मिनिटनि गेजेरावनो सुस्रांहोगोन। माल्टिनेशनेल कम्पानिफोराव खामानि मावग्राफोरनि थाखाय प्रम'शन एबा लुबैनाय बिबान मोन्नायनि गोबां खाबु दङ। राङारि लेनदेनफोराव गोरोंथि लाखि। नोंथाङा गावनि जिउनि लोगोरिजों मोनसे गोदान गोसोआरि सोमोन्दोखौ मोनदांगोन जाय नखरनि आबहावाखौ गोजोन खालामगोन। खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबआ गोजा आरो खाफाल गोनां दिगा सानजा। कर्क राशि। दिनै नोंथाङा गावनि खरसाफोरखौ समानथि खालामनायाव जर'खा गोसो होनांगोन, नङाब्ला नोंथाङा नाङै राङारि नारसिननाय मोनदांनो हागौ। खामानि मावग्रा रोंगौथि गोनां सुबुंफोरा मावख'आव रावनिबो सायाव बांद्राय फोथायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना बिजिरसंनाय आरो गोख्रों फरायनायाव साबसिन जाफुंसारनाय लाबोगोन। मोनाबिलियाव बबेबा मोनसे धोरोमारि थावनियाव थांब्ला जोबोद गोजोन मोनगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 1, खाफाल गोनां गाबआ गोजा, खाफाल गोनां दिगा सा-सानजा। सिंह राशि। दिनैनि साना सिंह राशिनि थाखाय थांखिफोरखौ जाफुंहोनो आरो गोदान जाफुंसारनाय मोनफुंनायनि सान। जुदि नोंथाङा गावनि फालांगिखौ फेहेरनो सानदोंब्ला दिनै खुंफुंजानाय गिबि जथुम्माफोरा जोबोद फिथाइ गोनां जागोन। आयनि गोबां बोहैथिफोरा गेवलांनो हागौ, जाय नोंथांनि रांखान्थियारि थाथायखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि गथ'निफ्राय मोजां खौरां मोनोब्ला नोंथाङा गोग्गानाय मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 7, खाफाल गोनां गाबआ कमला गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सानजा। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि रोंगौथि आरो बिजिरथाय रोंगौथिखौ मोनसे गोदान थाखोआव लांगोन। नोंथाङा मावख'आव थालांनाय हाबाफोरखौ समनि सिगां फोजोबगोन। लोगोफोरनि गेजेराव नोंथांनि मान सन्मानखौ बांहोगोन। फालांगियाव गोदान बायनाय फाननायनि आदब आजावनाया टर्न अभारखौ बांहोगोन एबा नोंनि इनकामखौ बांहोगोन। नोंथांनि बिमा-बिफानि बोर होनानै जायखिजाया गोबाव जानाय खामानिया हरखाबै जाफुंगोन। खाफाल गोनां अनजिमाया 4, खाफाल गोनां गाबआ गोजा आरो खाफाल गोनां दिगा साहा। तुला राशि। खाफालनि थोजासे हेफाजाब होयोब्ला नोंथांनि गुबुंले खामानिफोराबो दिनै गोरलैयैनो सुस्रांजानो हागौ। आरिमु, देंखो, मिडिया आरो सोरजिलु बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो थाखाय मोनसे गिदिर प्लेटफर्म मोननो हागौ। बायजोआव थांनाय एबा गोजौ सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय हेंथाफोरखौ दिनै फोजोबनाय जागोन। दिनै जिउआव गावजों गाव बुजिलायनाय आरो गोदै थागोन। खाफाल गोनां अनजिमाया 6, खाफाल गोनां गाबआ गुफुर, खाफाल गोनां दिगा सोनाब। वृश्चिक राशि। दिनै गावनि रागा आरो गोरा सोदोबफोरखौ दबथायनो सुबुरुन होनाय जादों। गारि सालायनाय समाव ट्रेफिक नेमफोरखौ गोख्रोङै मानिनांगौ। सिनायै सुबुंफोरजों जायखिजाया राङारि लेनदेनाव हरखाब दाजा। गोब्राब थासारियाव नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाब आरो बोसोनआ नोंथांनि थाखाय मोनसे मोजां खामानि मावहोगोन। खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबआ
गोसोम आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। धनु राशि दिनै फालांगियारि बाहागोदारि आरो गोदान सौदानि थाखाय जोबोद मोजां जानो थांगासिनो दङ। नोंथांनि लोगोरिजों जायखिजाया गोजाम सानस्रियारि दावराव दावसिखौ रायज्लायनायनि गेजेरजों फोजोबनाय जागोन, जाय नोंथांनि फालांगियाव गोदान गोख्रोंथि लाबोगोन। बिजिरसालिजों सोमोन्दो थानाय बाथ्राफोरा नोंथांनि फारसे थिरांथा लानो हागौ होनना इसारा दङ। मोनाबिलियाव लोगोफोरजों रंजाथाव जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा सानजा। मकर राशि दिनै नोंथांनि खस्थ' आरो बावसोमनायनि फिथाइया नोंथांखौ जाफुंसार होगोन। नोंथांनि दावगानायखौ नुनानै खामानि थिलियाव नोंथांनि सुथुरफोरा सिरि थानो गोनां जानो हागौ। बेंकनि दाहार एबा गोजाम दाहारजों सोमोन्दो थानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो फोजोबनो हायो। गावनि जानाय आदाराव एसे गोसो हो आरो गावनि रुटिनआव सम बादियै थानायखौ लाफा। खाफाल गोनां नम्बरा 11, खाफाल गोनां गाबा गोजा, खाफाल गोनां दिगा सा सोनाब। कुम्भ राशि दिनैनि साना फरायसाफोर, बिजिरसंगिरिफोर आरो सोरजिलु रोंगौथि गोनां सुबुंफोरनि थाखाय गोदान सानस्रि आरो जाफुंसारनाय लाबोगोन। स्टक मार्केट एबा मिउचुयेल फान्डफोराव सिगाङाव रां थिसननाया दिनै सानस्लाबै फिथाय होनो हागौ। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोदै जागोन आरो नोंथाङा गावनि लोगोरिजों गोसोखांथाव थासारिखौ बारहोनो हागोन। गावनि गथ'फोरनि फारसे बिबानफोरखौ मावफुंनाया नोंथांखौ खुसि खालामगोन। खाफाल गोनां अनजिमाया 10, खाफाल गोनां गाबा गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। मीन राशि दिनै नोंथांनि गोसोआ गाहायै नखरारि सुख सुबिदाफोरखौ बांहोनाय आरो नखरनि गोनांथिफोरखौ सुफुंनायनि सायाव थागोन। हा, न' एबा गारि बायनाय एबा फाननायजों सोमोन्दो थानाय जायखिजाया गोरोबथाखौ दिनै थि खालामनो हागोन। नोंथांनि बिमानि सावस्रियाव सोमोनांथाव जौगानाया नोंथांखौ गोबां गोसोआरि सुखु होगोन। बेलासि समाव नखरनि सोद्रोमाफोरजों न'आव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। खाफाल गोनां नम्बरा 12, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। अब्ला लोगोफोर, बेयो जाबाय 24 जुलाइ 2026 खालारनि आबुं राशिफल। आसा खालामो बे खारिथिया नोंथांनि थाखाय खामानि गोनां जागोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनब्ला बेखौ लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जय मा लक्ष्मी लिरना लाथार आरो देबि लक्ष्मीया नोंथांनि जिउखौ जोबोद खुसि आरो जौगानायजों आबुं खालामगोन। गाबोन लोगो हमगोन मोनसे गोदान राशिफल लानानै। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। गोजोन्थों आरो दिनैनि साना मोजां जाथों।